थांनो लुगैथारबाय आरोना न'आव जि उरां फारां थांलाय फैलाय जागासिनो थांलाय फैलाय जलाय एकदमबारे थांनो लुगैनायानो हालानो ओंखाम उखैबाय जों बिसोरो नाफोरा हागासिनो नै जोंनि बिनानाव थांबाय बेफोरना खानायानो सिलौल'सो जाखासिगोन बे आब' नुगासिनो हेल' लोगोफोर जों दायो बाजाराव फैदों नैबे जोंनि बिनानावा खानाय हाजादों आरोना केमेरामेना दिनै बेलेगसो केमेरामेना बिब'सो सासेया उन्दुलांबाय खालारफोरना नैबे जोंनि दादिनि फिसाजो आरोना बिनानाव जिरायगासिनोसै बिथाङा मोनथिया आरो बिथाङा माथाय खानाय हाजागोन ना खस्थ' जागोनथाय बिहामजोया नै बियो जोंनि बिहामजो आरोना नाथुर फाननो फैदो लाजिनाब्रा बिहामजोबो लाजिलायो आरोना आं फिसौजोबो मोनबाय जोंनिया फिसौजोबो मोनबाय नामा फिसौजोखौ लाफैयाखै नामा माबा बेरायनो हाया फिसौजोखौ लानानै मा देन्जारलै आंना बिहामजोआ सिंगेल हारसिं बेरायो दायो जि बरिया उन्दुलांबाय आरोना बियो खालार फुननानैहाय खर' दांबाय थाबाय नालाय उन्दुनो ओंखारलायलांबाय बिसोरा बेल' नङा आंबो दायो खानाया हाजाखांनायहाय खालार फुनबाय आरोना जा उन्दुनो खानाय हागासिनो दङ ओमफ्राय कमप्लिट जाथ'वाखै आयु जा सान्दुंखा आरोना आं बाहेरायाव दंफैयो जोंनि आगैयाहाय हाजागासिनो आरोना खानाय आं नै दायो बाहेरायाव दंफैयो जा गरम सान्दुंआ हानायहाय कमप्लिट जासिगोनानो नै हागासिनो बिथाङाबो जोंनिना आब' जायो हागासिनो आरोना सिंगोलसो बे खानसि दंबावो होनना खोन्थानो हाया सिंगेलावसो सोरबाफोर फसायोबा कमेन्टआव खिथाहर सिंगेल दंनो बिथाङा सोरबाफोर हामजायोबा फसायोबा खिन्थाहरबानो जाबाय दे कमेन्ट खालामनानै हाजागासिनो जोंनिया बिनानावा जागारि सिमां नुखोना माखोथाय सिमां नुलायलांबाय जा होदो इसेबो थरानो गैया आरोना जों रायलायनायखौ ओरै जावलायलायबाय थायो साना नै दिनै केमेरामेना हाय ना दे हाय जाथ्राबाय आं माने बखिनायनि माने हुदा गैयाना पेक बिथाङा जायो पेक होनलायखायो पेक बखिनायनि हुदा गैयालै दिनैसो फार्स्ट टाइम दिनैनि केमेरामेना बिथाङासो जोंना आब' नोंसोरथ' सिनायखायोना आंसो भिडिअ बानायबाय थायो मा सानैजों सानै बियाना मा होननाय ए मा फटक गोदोनि